थांनाय दिनफोरनिफ्राय थांनाय समफोरनिफ्राय जों बे बाथ्राखौ रेगुलारलि खोनाबोबाय थादों। निउ वर्ल्ड अर्डार, वान वर्ल्ड रिलिजन, जे जोबनाय दिनाव गासिबो बुहुमाव मोनसेल' धोरोम आरो सासेल' सासनगिरि एबा सरकार जागोन, जियानोखि एन्टिक्राइस्टनि समाव जागोन। नाथाय बेफोर गासिबो सिक्रेटलि जागासिनो दंखायोमोन। गोबाङानो बेखौहाय नुवाखैमोन। नाथाय दा बेफोर गासिबो नोंनि खाथियावनो जागोन, नोंनि मेगननि सिगाङावनो जागोन। पोस्ट कोरोना भी एक नया वर्ल्ड ऑर्डर नजर आ रहा है। पोस्ट कोरोना के बाद दुनिया में एक नया संबंधों का वातावरण शेप लेगा। हमें तय करना है कि हम वर्ल्ड वॉर के बाद एक मुख्य दर्शक के रूप में बदलती हुई दुनिया को देखते रहे और अपने आप को कहीं एडजस्ट हो सकते तो करने की कोशिश की। हमारे लिए वो कालखंड भी वैसा ही था। लेकिन आज पोस्ट कोरोना जो नया वर्ल्ड ऑर्डर तैयार होगा, और होना ही है, और होना ही है, और होना ही है। किस रूप का होगा, कैसा होगा, कौन उसको इनिशिएट करेगा, वो तो वक्त बताएगा। लेकिन दुनिया ने जिस प्रकार से संकट को झेला है, दुनिया इस पर सोचने के लिए मजबूर हुई है और होना है। थांनाय 2020आव जि जाबाय, बे जोंखौ माबादि थासारियाव लाबोगोन बेनि बागै रावबो जेबो सानफेराखैमोन। चाइनायाव कोविड-19आ जागायजेनदों आरो जोबोद खम समावनो गासै बुहुमाव गोसारदों आरो बुहुमनि मानसिया खैफोदाव गोग्लैदों। मानसिफोरा न'निफ्राय ओंखारनो मोनैनि अर्डार मोनदों, कार्फिउ हगारनानै होदों, लकडाउन खालामनानै होदों आरो मानसिफोरा गावनि न'आवनो थाबाय थानांदों। आरो फैयै फैयैनो गासिबो सोलायजोब्बाय। अनलाइन पेमेन्ट जाबाय, अनलाइन फुड डिलिभारि जाबाय, अनलाइन क्लास जाबाय, अनलाइन बिल पेमेन्ट जाबाय, बिदिनो बायदि रोखोमनि गासिबो डिजिटेल जाबाय। आरो फैयै फैयैनो जों गासिबो डिजिटेलनि मुलुगाव हाबजोब्बाय। आधार कार्ड, पेन कार्ड गासिबो लिंक खालामजोब्बाय आरो जायनि जाहोनाव दिनै सोरनिबा डिटेल्सखौ सहसैनो दिहुननो हायो। बे सोर, बे बहानि, बेनि बेंक एकाउन्टआव बेसेबां फैसा दं, बायदिसिना बिदिनो डिटेल्सफोरखौ दिहुननो हायो। जों रावबो सेफ नंलिया आरो प्राइभेसियाथ' जोबजोबखाबाय। बिसोर दा गावसोरनि गोसोबादि खालामनो हायो। दानि जुगाव जेबो प्राइभेसि लाइफ होननायानो गैलिया। इसोरखौ फोथायग्राफोरा, ख्रिस्टियान नखरफोरा दिनै सेख्रेब जागासिनो। दिनै बोसोना बुंदों नुजाहोजानायनि 13आव। आरो बे मुर्तिया रायनो आरो गावखौ सिबियैफोरखौ सिथारनो हानाय बादि बिनो जिउ होनो थाखायबो नैनि जुनारनो एखतियार होबाय। बे जुनारा गेदेर उन्दै, धोनि हावरिया, गलाम आरो गलाम नङि बयखौबो आगदा आखाइ एबा खाफालाव जुनारनि मोनफा मोनफा हांखो ब्रा ब्रा लाहोबाय। बे जुनारनि मुं एबा हांखो गैयि साफ्रामबो बायनो फाननो हाया। बे हांखो एबा अनजिमाया जुनारनि मुंखौ मिथिहोयो आरो बे अनजिमायानो जाहैबाय 1466। आरो नुजाहोजानायनिनो 14नि 9आव बुंदों, बिनि उनाव थामथि आरफआ सिगांनि सानै आरफनि उन उन फैनानै गोबारै बेबादि होनबाय, जाया बे जुनारखौ आरो बिनि मुर्तिखौ खुलुमो आरो गावनि खाफाल एबा आखायाव बिनि हांखो लायो, बिसोरखौ सैहोनाय अरनि उखुन्दैया अरायबो खुगोन। जाया बे जुनार आरो बिनि मुर्तिखौ खुलुमगोन आरो बिनि हांखोखौ लागोन, बियो हर सान माब्लाबाबो जिरायनो मोननाय नङा। दिनै बुहुमा जाबाय जोबोद गिथावथावनिफ्राय गिथावथावसिन जालांबाय आरो बोसोननि मथेबा बेफोर जाहैबाय जागायजेननायसो। दिनै बाइबेलाव लिरजानाय मोनफ्रोमबो सोदोबा जाफुंबाय, मोनफ्रोमबो बाथ्राया जाफुंबाय। दिनै बाइबेलाव होनाय मोनफ्रोमबो प्रफेसिया, भबिष्यतबाणी होनाया गासिबो जाजोब्बाय आरो जाबोगासिनो दं। हा आरो नख्राङा गोमोरलांगोन, नाथाय बे इसोरनि बाथ्राया, इसोरनि बोसोना मालाब्लाबो गोमोरनाय नङा। इसोरनि बुंनाय बाथ्राया मालाबाबो फेलें थांनाय नङा। मुगाखौ नायनानै बुजिदो, मुगाखौ नायनानै सिरि मोनदो।